आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट नोंथांमोननिसिम लानानै फैदों। बे कन्टेन्टनि जोहै नोंथांमोना जिब जुनारजों आरो मानसिजों मा सोमोन्दो दं बेनि सायाव नोंथांमोना मिथिनो हागोन। आं बावहाय सुंद'यै जिब जुनारखौ मानो अननो नांगौ आरो जिब जुनारा जोंनि सुबुं माहारिनि थाखाय मा हामजाथि खामानियाव हेफाजाब खालामो आरो बिसोरबो जोंनि सुबुं माहारिफोर बायदि थांना थानायनि मोन्थाय दङ, जायनि थाखाय जों जिब जुनार दंफां लाइफां जिब जिबिफोरखौ अननो गोनां जायो। मानोना जोङो जेरै न'खरनि बिमा बिफा बिबथै बियादै ज' जालायनानै मोनसे न'खरखौ गोग्गो गोथारै सामलायलाङो, बेबायदिनो मिथिंगाजों लोगोसे जिब जुनारजों लोगोसे मानसिया गोथौ सोमोन्दो दङ आरो जिब जुनार आरो मानसिजों लोगोसे बिफां लाइफां आरो बायदि आबादफोरजों लोगोसे मानसिया माबोरै खाथि सोमोन्दो थायो, बेफोरबादिनो जिब जुनारजों मानसिजों गोथौ सोमोन्दो थानायखौ जों नुनो मोनो। मानोना आङो गोबां सुबुंनि न'खरावनो सैमा, मावजि, दाउस्रि, दाउ खौलौ, सेसा, उद दाउ बा न'आव फिसिजानाय जिब जुनारफोरखौ बाहायनायखौ जों नुनो मोनो। स्पेसियेलि जोंनि मानसिया बांसिनानो जिब जुनारफोरखौ गावनि देहानि दाथायखौ बा गावनि नांनाय बेसादखौ मोननो थाखाय, बेदर फिसा जानो थाखाय बेफोर बेसादखौ फिसिनाय बादिखौल' नुयो आरो बेफोरनि जोहै जोङो खायसे गोबां रां खामायनानै न'खरखौ माबोरै गोजोरै गोगोमै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनो हायो बेफोरबादिखौ साननानै जिब जुनारखौ जों लानाय बायदिखौ नुनो मोनो। नाथाय आं बे बिथिङाव जिब जुनारखौ फालांगि खालामनाय बिथिंखौ गारनानै आं जिब जुनार आरो मानसिजों लोगोसे माबायदि खाथि सोमोन्दो दङ बेखौ लानानैसो आं बे कन्टेन्टआव सावरायनो नागिरनाय जादों। सैमा, हमना ला सैमाखौ जों मानो फिसियो? सैमाया ओरैबायदि मोनसे अनथावना नोरोम आखुनि मोनसे जुनाद, जाय मानसिनि गासै खोथाफोरखौ, मानसिनि बडि लेंगुवेजखौ, मानसिनि साइक'लजिफोरखौ बा बिगुमानि जितु बडि लेंगुवेज बेफोरखौ मिथिनो हानाय बा मोनदांनो हानाय सैमायाबो मासे जुनाद। बे सैमानि जोहै जोङो गोबां बिथिङाव गावखौ रैखाथि खालामनो हायो। गोदो गोदाय आबै आबौमोना मावजि सैमा फिसिनायनि गोथौ ओंथि दं। जेरै सैमाया न'खराव सिखाव दाखायत बा गाज्रि आखुनि मानसि फैयोब्ला सैमाया सोंखावनानै बा अरनो होसोनानै बे न'खरनि थाखा फैसा बा मुवा बेसादखौ खावनायनिफ्राय सिखावखौ होबथानो हायो बा न' बिगुमाया सिरि मोननानै न'खराव सोर असिनाखि मानसि फैदों बा सोरबादि गाज्रि सुबुङा फैदों बे सैमानि सोंनाय आरो गाबनायखौ लानानै न'खर बिगुमाया मोनदांनो हायो। बेनिखायनो सैमायाबो जोंनि थाखाय खोब गोनां न'आव फिसिजानाय मोनसे जुनाद। मावजियाबो जोंनि न'खरावनि मेम्बारफोर बादि सोमोन्दो थानाय मासे जुनाद। मासे मावजिया न'खरनि जि जोम मुवा बेसाद, माइ दै, बाख्रियाव रोजा रोजा एन्जरफोर जानायखौ होबथानो थाखाय मावजिया एन्जरफोरखौ होबथानानै न'नि माइ दै बा न'खरनि धोन सम्पतिखौ मावजियाबो रैखाथि होयो। बे बिथिङाव थोंजोङै नङाबाबो इनडाइरेक्टलि मोनसे न'खरनि रांखान्थि हालत जौगाहोनायाव मावजियाबो मोनसे न'खरखौ इनडाइरेक्टलि गोबां बिथिङाव मदद खालामनायखौ जों नुनो मोनो। सोरनिबा सिब्बायाव एन्जरफ्रा हाबनानै बे न'खरनि गाननाय जोमनाय लंपेन्ट गस्ला बायदि बेसेन गोसा मुवाखौ अरसिनायनिफ्राय मावजिया एन्जरखौ होसोनानै बेफोर जे दाम गोसा बा बेसेन गोसा जि जोमखौ रैखाथि खालामनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो मावजिनि फारसेबो जों अननाय दिन्थिनाया जोंनि थाखाय खोब गोनां होननानै आं सानो। आरो दाउज्ला दाउआ गोदो गोदायनि आबै आबौनि समाव मा खालामोमोन? जे गोदो गोदाय खरि दिहुनि बुब्लिफ्राव दाउला गिसिरब्ला जोंनि आबै आबौमोना जोंनि दाहोना रुवाथिफ्रा हर ससेयाव सिखारनानै माइ सौनाय हुदा बा दुब्लियाव
थांनो सोरांनायनि मोनसे इसाराखौ बे दाउज्ला दाउआ गिसिरनानै जोंनो घरिनि समखौ जोंनि आबै आबौआ गोदोनिफ्राय बे दाउज्लानि फारसे फल' खालामनानै समफोरखौ बे दाउज्लानि गिसिरनायनिफ्रायनो मोनदांनो नाजादोंमोन आरो मासे दाउज्लाया हरखाबै सोरांनि समावनो गाबोब्ला बा दाउजो दाउआ बे टाइम थि नङै समाव गाबोब्ला न'खराव खैफोद आफोद जायो होननानैबो जोंनो मोनसे साइन बिदिन्थि दिन्थियो। थिग बिदिनो दाउज्लायाबो जोंनि न'खरनि घरि बा बायदिसिना गैयै जाम्बि जाम्बानि न'खरखौ दाउलाया गिसिरनानै मावथि आइजोफोरखौ फोजायो। थिग बिदिनो फेरेंगा दाउआबो हर खोमसि हर गेजेर समाव थिउनानै जोंनो जौगानायनि मोनसे टिपाइसन होयो। जाय फेरेंगा दाउ गाबनायनि जोहै जोंनि गोदो गोदायनि आबौ आबैमोना फेरेंगा दाउ गाबोब्ला बेसे समाव फेरेंगा दाउआ थिउब्ला बेसे सम जायो आरो मा बुब्लियाव सिखारनानै फुं बुब्लियाव दुब्लिनि माइ आबाद फारसे थांनांगौ बेफोरखौ मोनदांनानै बे फेरेंगा एबा दाउस्रिफोर गाबनायनिफ्रायबो जोंनि गोदो गोदायनि आबै आबौफ्रा गावखौनो मिथिंगाजों लोगोसे सांग्रां खालामबोबाय थानायखौ थिग बिदिनो मोसौआबो जोंनि न'खरनि खोब अनथावना जुनाद जाय मोसौनि गाइखेरखौ जानानै जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि देहा सोलेराव नांनाय जिथु भिटामिन बे भिटामिनखौ मोनदांनो हायो आरो गाइखेर गैयै बिमाफोरा मोसौनि गाइखेरजों गावनि फिसा फिसौखौ फोथांनानै लाखिबोनाय जों नुनो मोनदों आरो बे मोसौनि गाइखेरजों जोंनि मानसिफ्रा गोथाव साहा फुदुंनानै लोङो। बेजों लोगोसे मोसौनि खिफ्रा खोब बेसेन गोसा हासार जाय मोसौनि खिजों जों आबाद खालामोब्ला जों मोजां फसल बा मोजां आबाद मोननो हायो। बेबायदिनो जोङो मोसौ दामब्राखौ फिसियोब्ला मोसौ दामब्राखौ हालेवनानै जोङो बायदिसिना आबाद फसल खालामनानै गोदो गोदायनिफ्रायनो जों जाबोनायखौ जों नुनो मोनदों। आथिखालनि मुगायाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोदोनि बादि साब्रै साबा दाहोना रुवाथि लानानै हाल खदाल मोसौजों मावनानै आबाद दैखांनायखौ नुनो मोनला। बांसिनानो मै होनायनि थाखायल' मोसौखौ बाहायनायखौ जों नुनो मोनो। थेवब्लाबो मोसौ गाय आरो मोसौ दामब्राफ्रा जोंनि थाखाय खोब गोनां न'आव फिसिजानाय जुनाद। थिग बिदिनो अमायाबो जोंनि न'खरनि थाखाय सोब गोनां मोनसे जुनाद जायखौ फिसिनानै जोङो गोबां रांखान्थि आरजिनो हायो आरो बिनि बेदरा जोंनि बर' कमिउनिटिनि थाखाय खोब थिग बिदिनो खायसे नेशनेल पार्कफ्राव गोबां जुनादखौ फिसिनानै गभर्नमेन्टआ खौथि खौथि खाजोना बा दावबायारिफोरनिफ्राय लानानै गोबां आनएमप्लयमेन्ट प्रब्लेमखौ सल्भ खालामबोबाय दङ। माखासे NGO माखासे साख्रिआवलाफोरनो बेफोरनिफ्राय मोननाय रांफोरजों सरकारा गोबां बिथिङाव जौगालु खामानिखौ मावनो हाबोगासिनो दं। थिग बिदिनो जोंनि आसामाव थानाय नेशनेल पार्कफ्राव गोबां जिब जुनारफोरखौ फिसिनानै सरकारा बावहाय माखासे मानसिफोरखौ साख्रियाव थिसनबोगासिनो दङ। जायनि जोहै जिब जुनारा रैखाथि मोननायजों लोगोसे जिब जुनारखौ नायनो फैनाय गोबां दावबायारिफ्रा बावहाय फैनानै गावनि गोसोआवनो बे दावबायनायनि जोहै गभर्नमेन्टआ गोबां थाखा फैसा आरजिनो हायो। बेजों लोगोसे माखासे नेशनेल पार्क सेरनि मानसिफ्रा बे जिब जुनारखौ गाव गावनि लजफ्राव लाखिनानै गोबां लाख लाख थाखा कौटि थाखा बुथुमनायखौ जों नुबोबाय थादों। बेबायदिनो जोंनो मानास अरां काजिरङा बायदि पार्कफ्राव बेबादिनो आथिखालाव खोब जोंनि आसामावबो जिथु दावबायदिंनायनि जिथु हालत बे खोब मोजां जाबोगासिनो दं। स्पेसियेलि जोंनि BTD रिजनाव आथिखालाव जिब जुनारनि फारसे मिथिंगायारि रैखाथि आफादफोरनि नाजानायजों मानास अरां रायमना काजिरङा अरां नेशनेल पार्कफ्रा आथिखालाव खोब जौगाखांबाय। बेबायदिनो जिब जुनारफोरखौ जों मानो अननांगौ बिनि सायाव आं नोंथांमोननो बे
कन्टेन्टआव फोरमायबाय जिब जुनारजों जेरैहाय जिब जुनार गैयामोनब्ला मानसि दुमसिफ्राबो गाव हारसिङै थांनानै थानो हानाय नङामोन गासैबो जेरा मोनसेजों मोनसे सोमोन्दो थानायखौ जों नुनो मोनदों जेरैहाय हमना जिबौ गैयामोनब्ला माखासे गाज्रि मुवाफोरखौ बा माखासे गेसाव गोफोन मुवाफोरखौ जेरै जिबौआ गावनि हांजों बे माखासे ओनसोलनि आबहावाखौ रैखाथि खालामना लाखिनो हायो जेराव खासेव बा हुरुमैला दाउ बाहाबोआ बा थाया बेफोरबादि ओनसोलाव जक्का डायेरिया बायदि गाज्रि बेरामखौ जायो होननानै माखासे मिथिंगायारि फरायथौ मानसिफ्रा फोरमायबोबाय थानायखौ नुनो मोनदों बेनिखायनो जोंनो जिब जुनारनि माखासे हेफाजाबबो नांगौ जायो जिब जुनारनि माखासे मुवा बेसादनि जोहै बा मददनि जोहै सुबुं माहारिया बे बुहुमाव गावखौ गाबथानो हादों बेनिखायनो मानसिया जेरै थांना थानायनि मोन्थाय दङ जिब जुनारफ्राबो बेबादिनो थांना थानायनि मोन्थाय दं होननानै आं सानो आरो बे आथिखालाव साधु सन्यासि आरो गोबां मन्दिरफ्राव गोदोनि समाव जिब जुनारखौ बोलि होनाय नुयोमोन आथिखालनि मुगायाव बोलि होनाय हुदाखौ गारनानै जिब जुनारफोरखौ हगारनाय बा सारोन होनाय बा फारौ उरुनि फारौ बिरहोनाय बेफोरबायदि हाबाफारिनि जोहै जिब जुनारफोरनि जोलैफोरखौ बांहोनो थाखाय माखासे साधु सन्यासिफ्रा बेफोर हाबाफारिखौ लादों बेफोरबो मोनफा मोनफा जिब जुनारखौ अननाय बा जोलै फेहेरनायनि मोनसे नमुना होननानै आं सानो नैथि बुब्लियाव आं जिब जुनारनि फारसे गुवारैनो बेखेवनो नाजागोन आं दिनै मानैसो जिब जुनारनि सायावल' नोंथांमोननो आं इनि नाटसेल सुंदयै बिजिरनानै होनाय जाबाय नोंथांमोनाबो न'आव फिसिजानाय जिब जुनार बा मिथिंगायारि जिब जुनारखौ अन मानोना बिसोरबो जों बादिनो जिउ दं आरो बिसोरखौ अननायनि जोहैबो जों सुबुं माहारिया गोबां बिथिङाव मुलाम्फा जानो हायो होननानै आं सानो लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय मानोना नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबानो बा थुलुंगा होननानै जों सानो बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट आरो थुलुंगाया जोंनि थाखाय खोब गोनांथार फैगौ बुब्लियाव आङो जिब जुनारखौ मानो अननांगौ बिनि सायाव नैथि खोन्दो आङो जिब जुनारजों मानसिजों मा सोमोन्दो दङ बेनि गोथौ थाथौफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जागोन दिनैनि भिडिअखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला एसेयावनो फोजोबनो जाबाय आरो फिन नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।